Hello everyone, welcome back again. फिन खेबसे लोगोफोर बयनिसिमबो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोफोर आङो मैयाहाय बेबायदि भिडिअ लाबोनाय जायाखैमोन। थ' आङो दिनै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावबाय। थ' बानायनो गोसो गैयामोन थेवबो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां मिथिखाबाय मानि सायाव जागोन। थाम्बनेल बा नैबे टाइटेलाव नायनानैहाय। थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि। गोबांथार बेबायदि निउसफोर गोसारनायखौ नुनो मोनगासिनो दङ। स' आंबो थानो हायैलाय भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। आरो भुल बुजिनो नाङा आरो नेगेटिभ साननो नाङा लोगोफोर। थ' निश्चय मिथिखाबाय गोबां दिननिफ्राय सोलिबोबाय थानाय जोंहा बे मोनसे एप्लिकेशन्स। थ' गोबांफोरा गोबां बेबायदि इनभेस्ट खालामनानै आर्निंबो खालामदोंमोन। निश्चय नोंथांमोना बयबो मिथिखागौ। थ' आङो एकदम गोसो गैथारामोन थेवबो भिडिअखौ लाबोनाय जादों बेबायदि निउसफोरखौ नुनो मोनबाय थानानै। जोङो हेल्पलाइन नाम्बारफोरनिफ्राय जोङो बेबायदिनो मिथिनो मोनबाय थादों। बेबायदि जोङो 9 तारिखआवहाय ना थ' जोङो उइथड्र खालामनो हागोन होननानै जोङो मिथिनो मोनबाय थादों बा इनफरमेसन जोङो मोनबाय थादों। नाथाय दिनै जोङो बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थासेयावबो आरो जोङो गुबुन मोनसे जोङो खौरां नुनो मोनदों। थ' बे खौरांखौसो आङो एसे दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय लोगोफोर। ট্ৰেডিং এপৰ জালত পৰাৰ পূৰ্বে সাৱধান হওক। আকৌ অসমবাসীয়ে খালে ৰামঠগন। টকালৈ উধাও হল প্ৰতাৰক। হঠাৎ বিকল হৈ পৰিল YBY ফাণ্ড এপ। চূড়ান্ত লোভীয়া মানুহবোৰক ঠগি এইবাৰ অসমৰ পৰা পলাল YBY ফাণ্ড এপ। বাৰে বাৰে ঠগ খায়ো ধনৰ লোভত পৰা অসমৰ ৰাইজৰ পৰা কোটি টকা লৈ গ'ল YBY এপ চলোৱা ধুৰন্ধৰে। আৰম্ভণিতে 6,000 টকা বিনিয়োগ কৰিলেই কোটিপতি হোৱাৰ লোভ দেখুওৱা YBY এপ হঠাতে অচল হৈ পৰিল। नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन सैथो ना नंखाय। नोंथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय। जोबोद दुखु मोनदों आरो दुखु मोननांगौ जानानै फैदों लोगोफोर। फाइनालि माने बिसोरो बेबायदि थफ्लाखौहाय जुमारबाय नामा थ' एसे सिन्था खालामदों आरोना, साननो गोनां जानानै फैदों। उइथड्रखौ एसे खालामनो हानायमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन होननानै सानदों लोगोफोर। गोबांफोरा बेबायदि इनभेस्ट खालामदोंना थ' बिनि थाखायनो जोबोद दिनैहाय उइक आरो गोसोआबो एकदम दुरबल। थ' बिनि थाखायनो आङो भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन लोगोफोर। खारन सोलिबाय थानाय एप्लिकेशन्सफोराहाय ना थाबैनो बेबायदि उइथड्र पेन्डिं बा उइथड्रल प्रब्लेम बेबायदि जाबाय थायोब्ला ओरैनोब्लाबो मोजां नांखायाना। थ' जियानो हक जोङो गाबोनसिम वेट खालामनोसै लोगोफोर। गोबांथार बेबायदि जोङो दिनै बाथ'रिफोर बेबायदि फोसावनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। थारैनो मा जामारगोन बेखौ जेबो मिथिला लोगोफोर। टारगेटआ फिलाप जाबायबाथ' आरो थफ्लाखौ बोनखासिगोन आरो बोनमारबायबो जानांगौ आरो बिसोरो बेबायदिनो दोरोदलांबाय नामा थ' जोबोद साननो गोनां जानानै फैदों लोगोफोर। मा बुंबावनो आरो बिनि सायावहाय ना। थ' जियानो हक आङो लोगोफोर नैबे FKB थ' बिनि सायाव फंनैसो बुंगोन आरो RCKनि सायावहाय आङो फंनैसो बुंगोन लोगोफोर। स' नोंथांमोना उल्था फाल्था साननो नाङा। दा जोंहा नैबे FKBनि सायावबो गोबां बेबायदिनो भिडिअफोर भाइरेल जादोंमोन ना। थ' लोगोफोर जोङो निस्सय दिनैसिम जोङो बेवहाय बेबायदि वेट खालामनानै दङ माब्ला जागोन उइथड्रलाहाय। नाथाय जोङो दिनै मैयाहाय बेबायदि गोबांथार एप्सफोरा मबाइलनि स्क्रिननिफ्राय हाइड जालांबाय लोगोफोर आरो RCKआबो हाइड जालांबाय। थ' जोङो नुनो मोनदों आरो माखासे मानि बेबायदिनो आंनाव सोंहरनायखौ आङो नुनो मोनदों। नाथाय दिनै जोङो बेखौ मा खालामनो, जोङो जेबो बुंनो हाया आरो जोङो दिनै मिथियाखौनो होननानै बुंनांगोन। खारन बबेनिफ्राय फैदों जोङो दिनै जेबो मिथिया आरो दिनै गोसारदों आरो जायनो माने बेबायदि रेफार खालामदों लिंकखौहाय दिनै फैदों। बेबायदि आंबो इनस्टल खालामदों आरो बेबायदि फार्स्ट समावहाय आर्निं खालामदों। नाथाय दिनै थाबैनो बेयो जोङो उइथड्र बेन जानायखौ जोङो नुनो मोनदों।
बेबायदिनो गोबां फैसा पेन्डिं जानानै दं लोगोफोर आंनाबो उइद्रल जायाखै आरो सप्तासे आङो नेबाय कास्टमार सार्भिसा बुंहरदोंमोन 72 आवार्स वेट खालाम होननानै 72 आवार्स वेट खालामनानै बारबाय थ' बिदिब्ला जों कास्टमार सार्भिसखौ माबोरै फोथायगोन लोगोफोर थ' कास्टमार सार्भिसाबो जोंखौ दिनै थगायदों आरो दिनै फैसाखौ बिसोरो सोनानै हराखै थ' अलरेडि बिसोरना टारगेटआ फिलआप जाबाय आरो बिसोरो बेबायदिनो दिनै खारनो हमबाय थ' बेबायदिनो दा जोङो खालि नैबे मबाइलनि डिसप्ले ना जोंनि बे स्क्रिनावहाय जि नुजायो बेखौ जोङो नुनो मोनला आरो जोङो बेखौहाय लिंकआव थांनानै जोङो नायफिनोब्लासो स' बे एप्लिकेसनखौ जोङो मोनो नाथाय बियो डाउनलड जाला आरोना थ' मा बुंबावगोन बेनि सायाव आरो बियो अलरेडि आङो स्केम जाबाय होननानै बेखौ सानदों लोगोफोर आरो बिनिफ्राय जोंहा नैबे आरसिके थ' आरसिकेआबो बेबायदिनो सोलिबाय थादोंमोन आरो मैयाहाय थाबैनो ना थ' बेबायदि स्क्रिननिफ्राय हाइड जालांनायखौ नुनो मोन्दों आंबो आसरित जादों आरो गोबाव सम आङो जुजिबाय थादों जुजिनायनि उनावहाय आङो बेखौ डाउनलड खालामनो हायाखै लोगोफोर आरो मा बुंबावनो बिनि सायावहाय आङो उनावहाय लिंकआव थांनानै बेखौ चेक खालामनानै नायनायनि उनावहाय थ' आङो बे आरसिकेखौहाय आङो लिंकआव मोननो हादों नाथाय बेयो डाउनलड जाया आरो जोङो बिनिफ्राय उइद्रला जाबाय थादोंमोन आङो मैयाहाय उइद्र खालामदोंमोन बेयो उइद्र साक्सेस जादों थ' बेबायदिनो उइद्रफोरा जाबाय थादों स' नोंथांमोनाबो सोरनाबाफोर बेबायदि उइद्र खालामनो गोनां दङब्ला नोंथांमोना उइद्र खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो मा बुंबावनो थ' बेबायदिनो एप्लिकेशन्सफोरा दिनैहाय हाइड जालांगासिनो आरो बेबायदिनो गायब जालांगासिनो दं आरोना थ' बेफोर गासैबो जोङो सिगांनिफ्रायनो मिथिखादोंमोन स्केम होननानै थ' गासैबो एप्लिकेशनानो बेबायदि स्केम जाखायो स' बिसोरहा टारगेट थायो आरो आङो आवगोलनिफ्रायनो बुंबोबाय थाखादोंमोन सानसेब्लाबो बियो बेबायदिनो थफ्लाखौ जुगोन थ' दिनैहाय फाइनालि एफकेबिआबो थफ्लाखौ जुबाय जानांगौ थ' जोङो बेबायदिनो गोबांथार एप्लिकेशन बेबायदि जोङो हाइड जालांबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दङ आरो साननैसो मैया साननैसो सिगाङावहाय जोङो खोनानो मोन्दों बेबायदिनो एप्लिकेशन ना थ' जोङो गुवाहाटियावहाय बेबायदि दावराव जानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो मबाइले बयबो नुजोबखानाय थ' जोङो बयबो मिथिखागौ 3000 बेसेबां करर ना थ' बेबायदि दिनै स्केम जानायखौ जोङो मिथिनो मोन्दों थ' फाइनालि दिनै बेबायदिनो ना थ' एफकेबिआबो बेबायदिनो फैसाफ्रा हाबफैयाखै थ' पेन्डिं जानानै थ' जोङो बेखौ स्केम जाबाय होननानैनो साननो नांगोन नङाब्ला आरो जोंनो रिप्लाय हरगौमोन आङो गोबांथार बेबायदि एसएमएस खालामबाय नाथाय दासिमबो बेबायदि रिप्लायखौ हराखै एफकेबिआ थ' जोंहा नैबे आरसिकेआ बेबायदिनो रिप्लायफोरखौ खालामगासिनो दङ नाथाय खालामब्लाबो खालामाब्लाबो आङो दिनै बेखौहाय बांद्राय बेबायदि बुंबाय थानो सानाखै खारन दिनै ना थ' बेबायदि एप्लिकेशन्सफोराव जोङो गोबां गोजावबाय आरो गोजावनानै जोङो मिथिबोखानाय आवगोलनिफ्रायनो थ' जोङो दिनै बेबायदिनो आन्दायगासिनो दङ आरो बेबायदि लिंकफोरखौहाय बांद्राय ना थ' बेबायदि ससियेल मिडियायाव फोसावबाय थानाया मोजां खामानि जानाय नङा थ' बिनि थाखायनो आङो बांद्राय बुंनो सानाखै लोगोफोर जायफ्रा उइद्र खालामनो गोनां दङ थाबैनो उइद्र खालामनानै ला आरो बेफोर एप्लिकेशन्सफोरखौ जोङो बांद्राय फोथायनानै जेबो लाब गैया थ' दिनै प्रलुभन होनानै मानसिफोरनो मोननाय देखायनानै दिनै गोबां बेबायदिनो रां गारि मथर आरो न' बां बेबायदि दिनै मोननाय देखायनानै जेरैबायदि ना गुवाहाटियावहाय बेसेबां करर थाखा स्केम जानायखौ जोङो दिनै मिथिनो मोन्दों आरो सोरबा बेवहाय बेबायदि ग्रेप्टारफोर जानायखौबो जोङो दिनै नुनो मोन्दों आरो जोङो बांद्राय बेफोरावहाय ना थ' जोङो गोजावनानै जेबो लाब गैला लोगोफोर थ' आं बेखिनिखौनो बुंनो सानो आरो बेसेबां सैथो बेसेबां मा नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आंनि मोननाय खिन्थिखौसो आङो दिनैहाय आङो बुंनाय जाबाय आं बेखिनि माने प्रब्लेमखौ मोनगासिनो दङ आरो जोंहा लास्टाराव YBY ना थ' बे YBYआ जोङो गाबोनसिम वेट खालामगोन आरो बिनि उनावहाय जोङो फाइनाल रिजाल्टखौ मोनगोन नाथाय जोङो दा मिडियाफोराव नुनो मोननाय हिसाबैथ' अलरेडि माने स्केम जाबाय बा खारबाय होननायखौ जोङो दिनै मिथिनो मोनगासिनो दं लोगोफोर थ' नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स खालामनो हागोन आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आङो बयखौबो आंनि गोसोनिफ्राय आरो खनसेबाव गोजोन बेलासिनि हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोफोर जोङो बेबायदि जानला मोनला इनभेस्ट खालामनानै जेबो लाब गैला लोगोफोर मा बुंबावनो आरो एफकेबिआबो बेबायदिनो थगायबाय आरो YBYआबो थगायोबाथ' आरो सेसखा दिनै आरो बेनिफ्राय बुंनांगौ बेवहाय जेबो गैला आरो बेबायदि एप्लिकेशन्सफोरखौ जोङो आरो बिसास खालामनानै जोङो जेबो लाब गैला लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला
दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामनोसै लोगोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बिनि सायाव मा दंबावो थ' दिनै गोबांफोरा बेबायदिनो बुंदों सोरबायाना YBY थैयोब्ला बेबायदिनो दाउला जागोन आरो बेबायदिनो अमा जागोन बेबायदिनो बायदिसिना दिनै गोबां बुंगासिनो दङ लोगोफोर थ' YBYआ माब्ला थैगोन दिनै बेखौसो माने वेट खालामनानै दङ खायफाफोरा थ' आं बिनि सायावहाय बांद्राय जेबो बुंबाय थाला जियानो हक दिनै जोङो मबाइल नुगासिनो दङ खारबायबो जानो हागौ खाराखैबो जानो हागौ आरो जेबो बुंनो हाला लोगोफोर गाबोन सोराङोब्ला मा जागोन जोङो बेखौ मिथिनो मोनगोन थ' जियानो हक जोङो वेट खालामनानै थायोब्लानो जाबाय थ' बेनि उनावहाय खारबायब्लाथ' आरो उफाय गैला आरोना थ' लोगोफोर आं बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गोजोन्थों बाय